बे समाव एबसुखौ लानानै सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरखौ उन्दै उन्दै हाई स्कुल एमइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ प्रमद बर' बिथाङा निजेनो लैहोर लैहोर खालि प्रग्राम दिनै प्रमद बर' इएम जानायखाय साबसिन जादों होननाया बाहाय जेबो जुक्ति गैया। बियो माने बिथां प्रमद बर'खौ बाख्नायनानै पाब्लिकनि लेभेलाव मोनसे नाम खामायनानै होनायनि बादै दिनै जोंहा रिसेन्टलि क्लास 10 नि जे मेट्रिक रिजाल्ट एसएसएलसी जेनाखि एग्जाम बे एग्जामनि रिजाल्ट ओंखारदों। बे ओंखारनायाव दिनै चिरां जिल्लाया हाइस्ट पार्सेन्टेज पास जानाय जोङो नुनो मोनदों। दा बिटिसिनि एलेकानि रिजाल्टआ अलमस्ट मोजां, नाथाय बे मोजां रिजाल्ट जानायखौ पार्सेन्टेज गोजौआव दावखोनो हानायखौ लानानै जोङो नुनो मोनदों माखासे निउज पर्टेलनि एंकरफ्रा बे क्रेडिटखौ दानि बिटिआर सरकार इउपिपिएल सरकार बा बिथां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'नि नामखौ लानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोननि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै एडुकेसना जौगाखांदों होननायखौ बिथांमोनहा क्रेडिट होनानै होदों एंकरफ्रा। नाथाय बे एंकरनि खोथाखौ आङो बुंनो सानदों बिथांमोननि बे एसेसमेन्टआ गोरोन्थि जादों। दिनै बिथांमोना रुजुदों जे इमानुएल बसुमतारियाबो बिनि दिनावबो बिदि पार्सेन्टेज जायाखै 50-60 जादों, आरो बिनिफ्राय डेपुटि चिफ बै समनि खाम्फा बरगयारी बिथाङा एडुकेसन इएम जादों, बे समावबो बेबादिनो जादों 50-60 जादों। नाथाय दिनै प्रमद बर' सारा माने एडुकेसननि इनचार्ज इएम हिसाबै बिथांनि दिनाव माने जे मेट्रिकनि रिजाल्ट बे बिराद टप लेभेलाव थांदों। बे बिथांनि क्रेडिट होननानै बुंनाया बे गोरोन्थि जादों, आं बेखौ गनायनो हाया। मानो होनना बुङोबा एडुकेसन सिस्टेमा आगोलनिजों दिनैजों बिराद सोलायबाय, सिस्टेमावबो सोलायदों। आरो बै समनि परिबेस इमानुएला जेला इएम जायो बे समाव आन्दलन जोबखांनानै बिटिसि एकर्ड जाखांनानै जास्ट सान्थिल' फैहांदोंमोन। बे समावहाय एबसु आन्दलननि दिनाव बेसेबांबा बोसोर खिथाबजों लिंक गैया, न'जों सोमोन्दो गैया, हाग्रा बंग्रा माइबारि दैबारि माने थाखोमानानै सोलिबोनाय समनिफ्राय फैनाय। दा गतिके बे समाव बोरै पार्सेन्टेजआ मोजां जानो बेखौ बयबो साननो हायो। बै आन्दलन पेरियडखौ दिनै गोसोखांहरनांगोन। न' बां गारनानै बेसेबां हाग्राबारियाव माइबारियाव उन्दुबोदों, दिनै बेबादियाव बोरै पार्सेन्टेज इमानुएलनि दिनाव बोरै जानो। दिनै बिनि नेक्स्टआव जेन'बा खाम्फा बरगयारी बिथाङा जादों, बिनि समावबो माने इसेबां माने माबा जाजोबाखै। आरो बे समाव एबसुखौ लानानै सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै स्टुडेन्टफोरखौ उन्दै उन्दै हाई स्कुल एमइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ प्रमद बर' बिथाङा निजेनो लैहोर लैहोर खालि प्रग्राम हख्राव होबाय थादों। लामा जथेदों माने मा होनो रेलगारि जथेदों, नेसनेल हाइवे जथेदों, नामाव आन्दलन खालामदों, नमिनेल नाम मात्र आन्दलन बिथाङा खालामदों। बे समाव फरायसाफोरखौ बिसोरो सुख मथ' फरायहोनो हायाखैमोन हाग्रामानि दिनावबो। अब्ला रिजाल्टआ बोरै मोजां जानो। बिनि बादैबो दिनै एडुकेसननि एग्जामिनेसननि जे सिस्टेम बहुत सोलायबाय। 50%आ दा OMR सिटआव जायो। येस एन्ड न' बा नों कारेक्ट नाम्बारखौल' थिक होनाय, बेथ' इजि सिस्टेम। आरो इन्टारनेल एसेसमेन्ट जायो, इन्टारनेल एसेसमेन्टआव मार्कफोरा मोजां फैयो, आरो बेनिफ्राय 50%ल' मेइन परिखाया जायो। दा बे हिसाबै दानि पास जानायनि जेनाखि सुबिदा, बे सुबिदाया साबसिन गोरलैसिन। आरो बेजों लोगोसे सर्व शिक्षा अभियान मिशन एबा समग्र शिक्षा अभियान मिशना दिनै आसाम सरकारनि हेफाजाबै गुणोत्सव सालायो। गुणोत्सव सालायनानै दिनै पेरेन्ट टिचारनि गेजेराव कमिउनिटि पार्टिसिपेसन, जे स्कुल एसएमसिफ्राबो बिराद रल लानांगौ आरो स्कुलखौ मोजाङै नायनांगौ बेंनांगौ होननानै बिथांमोनखौ गोबां एवारनेस होनाय जाबाय। गुणोत्सवनि दारै रायजो राजाखौ, बिमा बिफाखौ स्कुलजों फोरोंगिरिफोरजों बिराद मोनसे परिबेस खालामनानै होबाय। बेनि जाउनाव दिनैहाय गोदोनि दिनाव जेराव स्कुलजों पेरेन्टसजों स्टुडेन्टजों लिंक गैयामोन, दानि दिनाव बे जिनिसा जोबोद मोजां। आरो बेनिफ्राय नों नायदो दानि दिनाव बे जेनाखि एडुकेसननि सर्व शिक्षा अभियान मिशन एबा समग्र शिक्षा अभियान मिशननि दिनाव दिनै शिक्षा सेतु बानायदों। शिक्षा सेतुनि दारै गासिबो टिचारफोरनि बा स्टाफनि एटेन्डेन्सआ माने 8:30 बे जिनिसा एटेन्डेन्सखौ बिसोरो अनलाइनै शिक्षा सेतुआव आपल'ड खालामनांगौ। दा बिनि जाउनावहाय गासिबो फोरोंगिरि, गासिबो स्टाफआ दिनै माने सांग्रां जानो बाध्य जादों, रेगुलार एटेन्डेन्स होनो बाध्य जादों। गासिबो मास्टारा रेगुलार जानायनि जाउनाव रेगुलार क्लास लादों, गथ'फ्रा जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ बेखौ मोननो हादों। दिनै जुदि समग्र शिक्षा अभियाना बेखौ लायामोनब्ला मालाबाबो टिचारा हयथ' एसेबां रेगुलार जानाय नङामोन। दा बे हिसाबै आरो बेफोर खामानिखौ मावफुंदों दानि जोंनि जेन'बा स्कुल इन्सपेक्टरफोर,
डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन अफिसारफोर ब्लक एलिमेन्टारि एडुकेशन अफिसारफोर बिथांनि आन्दाराव मावनाय सर्व शिक्षानि गोबां रोखोमनि अफिसारफोर CRCCफोर बिथांमोनहा स्कुल सुपारभिजन मनिटरिं खामानिखौ जोबोद मोजाङै मावफुंदों आरो फोरोंगिरिफोरखौ गाइड खालामदों टिचार ट्रेनिं होदों बेफोरनि जाउनाव दिनै एलिमेन्टारिनिफ्राय LP ME आरो सेकेन्डारि सेक्सनाव हाई स्कुल सेक्सन जेरावबो टिचारफोरखौ एलार्ट खालामनाय जादों पेरेन्ट्सफोरखौ एलार्ट खालामनाय जादों जायनि फलाव शिक्षा सिस्टेमा दिनै बहुत डेभेलप परिबेसाबो डेभेलप आरो बे हिसाबै डेभेलपमेन्टआ फैदों नाथाय आं बेखौ बुंगोन शिक्षा सेतुखौ प्रमद बर'आथ' खालामाखै बे माने जोंनि समग्र शिक्षानि बा आसाम गभर्नमेन्टनि बे मोनसे दिनै गुण उत्सबखौथ' प्रमद बर'आ खालामाखै बेखौ आसाम गभर्नमेन्टनि बुंनो थाङोब्ला चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो गुण उत्सब सिस्टेमखौ लाबोदों बे गुण उत्सबनि दारै एडुकेशन सिस्टेमा बहुत डेभेलप जादों आरो गुण उत्सबाव जाय A+ मोनदों बिथांमोननो 25,000 एककालीन माने दान होनाय जादों बे 25,000खौ मोननो थाखाय बहुत मास्टारा गावबागाव स्कुलखौ माने बेनि माने मा होनो मेंटेनेंसखौ स्कुल सालायनायखौ फरायसालिमाखौ बहुत माने डेभेलप खालामदों स्कुल शिक्षा परिबेसा डेभेलप जादों आरो बे हिसाबै दानि गथ'फोरनि जे पारफरमेन्स कम्पारेटिभलि मोनसेया जाहैदों परिखानि एग्जामिनेशन सिस्टेम सोलायनाय प्लास मोनसेया जाहैदों गुण उत्सबनि दारै पाब्लिकफोरखौ एवारनेस खालामनाय स्कुलनि प्रति माने नायनाय बेंनाय खामानिखौ जौगाहोनायनि थाखाय जोंनि दानि एकाडेमिक जेनाखि एटमस्फियार बे बहुत हाई लेभेलाव दा फैगासिनो दं आरो बे हिसाबै रिजाल्टआबो बे रोखोमै दा दिनै साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं दा बेवहाय बिथां प्रमद बर'खौ आगोल इमानुवेलजों खाम्फा बरगयारि बिथांजों रुजुनानै दिनै प्रमद बर' EM जानायखाय साबसिन जादों होननाया बाहाय जेबो जुक्ति गैया बियो माने बिथां प्रमद बर'खौ बाख्नायनानै पाब्लिकनि लेभेलाव मोनसे नाम खामायनानै होनायनि बादै जेबो जायाखै होननानै आं बुंदों एंकर बिथांमोनहा बांद्राय बेबादि गोथौयै एनालाइसिस खालामालासिनो जे मा खारनाव दिनै परिखानि रिजाल्टआ मोजां जादों बेखौ बिजिरनानै नायालासिनो बिथांमोनहा बुंनाया थि जायाखै आंनि मथेबा बे बेलायाव जोंनि गभर्नमेन्ट अफिसार एडुकेशननि जेनाखि इन्सपेक्टर सारमोन दङ DO दङ BO दङ CRCCफोर दङ बिथांमोनहासो क्रेडिटखौ मोननांगौ क्रेडिट गोज टु दोज एडुकेशनल अफिसार्स दिनै बिथां प्रमद बर'आथ' निजा बबिया मा मावदों जेबो मावाखै बिथाङा एसे एनै खबर लायो मालाबा स्कुलाव LP स्कुलाव हाबनानै गथ'फोरखौ टेस्टिं खालामलाबायो जायनि फलाव आङो मोनसे समाव होनदों जे स्कुलाव हाबनानै जुदि नोंथाङा बिदि क्लास लानो इन्टारेस्टबा CEMखौ गारनानै नोंथाङा मास्टार एपइन्टमेन्ट लानानै मावबानो जाबायना बिदि होननानै आं मोनसे समाव बुंदों दा जाय हक आं बारा बुंला बे मेटाराव दा आनडिउ माने क्रेडिट खामायनानै होनो नागिरनायखौ एंकर बिथांमोनहा मावदों आरो आं बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आरो बे पलिटिकेलाइज जादों आरो बेबादि जोंनि एंकर बिथांमोनहा खालामनो नाङा आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।